Hello लोगोफोर, गुड मर्निं टु इउ लोगोफोर। दिनै मोनसे दायो मोनसे मोजां निउस लाबोदों नोंथांमोननि थाखाय। दायो नोंथांमोना थांनायल' नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ लोगोफोर। बिथां प्रेक्टिकल सारखौनो होननांगोन, एक्टर आरो राइटार सं राइटार आरोना बियो। आरो बिथां अनिल आरो बिथां मनिषा बिथांमोना बे शुटिंखौ खालामगासिनो आरोना। आरो मिउजिकआ जाहैबाय मिस्टार प्रेक्टिकल खननाय, सोर प्रेक्टिकल खननाय। बिथांखौथ' नोंथांमोना बयबो सिनायखायो। बिथाङा बहुत इन्ट्रेस्ट खालामो। बिथाङा मिउजिक भिडिअ बहुत इन्ट्रेस्ट दं आरो शर्ट भिडिअ गायनायाव बहुत इन्ट्रेस्ट दं। आं बेखायनो बुंनो सानदों जे बिथाङा बेफोरबायदिनो बिथाङा दायो मोनसे मेथाइ सुजुदों आरोना, आरो शुटिंबो जागासिनो। बे मेथाइनि टाइटेला जाहैबाय लकडाउनानो 2 बोसोरल' थायोबा, एसेबां गिथाव बाथाव लकडाउनानो 2 बोसोरल' थायोबा सेंग्रा सिख्लानि मोजां मोनलायनाया खै बोसोर थागोन, नै बेखौ रुजुनानै मोनसे गान बानायदों आरोना। दायो शुटिं जागासिनो। आं बिथांखौ थेंक्स बावो। बिथांनि गाना मोजां जागोन होननानै आं सानो। आं आसा खालामनानै थाबाय बिथांनि मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय। मानो होननानै बुङोबा बिथाङा जोबोद फेमास मानसि, आरो बिथाङा जोबोद एन्टारटेन खालामो मानसिफोरखौ, जोंखौ। आं बिसिनि भिडिअखौ नायबाय थायो, अनिल आदानिखौ नायबाय थायो, आरो जोंसार आदानि नायो, आरो बिथां प्रेक्टिकल मुसाहारि नामा, बिथांनि भिडिअखौबो आं नायबाय थायो आरोना। बहुत इन्ट्रेस्ट मोनो आं नायनो, इन्ट्रेस्ट नाङो आरोना। बिथांमोना जाहैबाय दानि जाबाय थानाय जोंनि बर' हारियाव मा जादों, नै बेफोरबायदिनि मोनसे काहानि लानानै भिडिअखौ बानायगासिनो दं आरोना बिथांमोना। बिथांमोना माबा मोनसे केरेलानि, बम्बेनि, बेंगलरनि बेफोरबायदिनि काहानिखौ लानानै बानायाखै, खिन्थु जोंनि बड'लेण्डआव मा जागासिनो नैबेखौसो लानानै बिथांमोना भिडिअ बानायगासिनो दं आरोना। नोंथांमोनाबो आसा खालामो नोंथांमोनाबो बयबो मोजां मोनो, आरो नेनानै थायो जे बिथांमोननि भिडिअआ जे पपुलार जानाय बायदि। बिथांमोनाथ' भिडिअखौ मोजाङानो बानायखायो। बिथांमोननि भिडिअआथ' मालाबाबो फेमास जायोआनो गैखाया। मानो होननानै बुङोबा बिथांमोननि मिउजिक भिडिअ, शर्ट भिडिअ गासैबो इन्टारेस्ट खालामो, एन्टारटेन खालामो आरोना, जोंखौ मिनिहोयो। समाव दुखुआव थायोबाबो बिसिनि भिडिअखौ नायोबा खुसि जाफ्लाङो आरोना। नै बेफोरबायदि स्रां स्रां मोनो आरोना बिसिनि भिडिअखौ नायोबा। आं बेखायनो बिथांमोनखौ थेंक्स गिभिं होयो। नोंथांमोना बेफोरबायदिनो जोंनि बर' हारिनि थाखाय बानायलांबाय था, आरो आंबो जोंनि बर' हारिनि थाखाय जे सासे निउस रिपर्टार जानो आंबो नाजागोन। सासे निउस रिपर्टार मोजां जानो नाजागोन, बिथां एमजे मोन बायदि। आरो बिथांमोन जायबायदि बे प्रकाश नार्जारिमोन बायदि, पि नार्जारि बिथांनि चेनेला। बेफोरबायदि आरोना लोगोफोर। जोंनि बर'आव सासेल' थानाङा, सानैल' नङा, 10 जन। जोंनि बर'आव 1000 जन थानांगौ लोगोफोर, 1000 जन इउटुबार। अब्लासो जोंनि बर'आ डेभेलप जागोन, आरो गावजों गाव सापर्ट खालामलायनांगोन। थेंक इउ स' माच लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, एन्ड साबस्क्राइब खालाम लोगोफोर। लाभ इउ अल। लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव। बाय बाय लोगोफोर।